दिनै बर' माहारियारि फरायसा आफाद आरो जोंनि मानगोनां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनि वार्किं प्रेसिडेन्ट सार दावराव दैख्रेब नार्जारि आरो जोंहा दिनै अल बिटिएडि गावबुरा एस'सिएशननि मानगोनां गाहाय नेहाथारि बिरहां मुसाहारि सार आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि सारमोन आरो एक्स भलन्टियार फर्सनि सारमोन आरो जोंना एक्स एनडिएफबिनि आदामोन आरो जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोन जयैनो जोंनि मानगोनां जोंहा गोरखालेण्डनि सेपारेट स्टेट कोअर्डिनेशन कमिटिनि चिफ कनभेनर जोंनि मानगोनां सन्जय तुलुं आदा बिथाङा दिनै सफैनो हादों आरो बेनि गेजेराव जोङो फैबाय थानाय समाव जिहेतु गोरखालेण्ड आरो बड'लेण्डनि समयसानि सायाव जों गुवारैनो सावरायनाय जादों। दा बिनि गेजेरावहाय जोंहा जिहेतु गोरखालेण्डआ अलरेडि रिसेन्टलि बिथांमोनहा इन्टारल'कुटर मोनबाय आरो बिथांमोनहा जिहेतु आलादा रायजोनि थाखाय प्रसेसआव दङ अन प्रसेस। दा बिथांमोना जों फैनानै गुवारै सावरायफैदों जिहेतु जोंनि स्ट्रेटेजिकेलि गोरखालेण्ड आरो बड'लेण्डआ जोंहा खाथि खाथि आरो बिथांमोननोबो सापर्ट नांगौ आरो बिथांमोनाबो बड'लेण्डखौ सापर्ट होनो थाखाय बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव सफैदों आरो फैबाय थानाय समाव जों जयैनो जों माबोरै पलिसि खालामनानै जोंनि आन्दलनखौ लांनो हागोन जिहेतु आद्रा थानाय मुंख्लंफोरनि जि सिमां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों बोरै लांनानै मोगथां महर होनो हागोन बिनि थाखाय जों गुवारैनो दिनै सावरायनाय जादों आरो जों फैबाय थानाय समाव जों जयैनो जों जि पलिसि जों खालामनानै बोरै जों गोरखालेण्ड आरो बड'लेण्डनि गेजेराव इउनाइटेडलि जों थांनो हागोन आरो बेजों लोगोसे सारा इन्डियानि बेसेबां फिसा बिग्रा रायजोफोरनि जे स्टेक हल्डार्स लिडार्सफोर दं बिथांमोनजोंबो जों सावरायनायनि गेजेरजों जयैनो जों गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ बोरै प्रेसार होनो हागोन बिनि सायाव जों गुवारैनो सावरायनाय जादों। जों बुंनो थाङो दि जोंहा दिनै जोंनि बिटिसि एरिया जिथु जोंनि प्रप'ज बड'लेण्ड संकष्ट सदिया आरो जिथु दार्जिलिंनि जि प्रप'ज मेप बे दार्जिलिंनिफ्राय लानानै मेची दैनिफ्राय नर्दार्न बेंगल पार्ट डुवार्स एरिया जोंनि संकससिम बिथांमोना सफैयो आरो बिनि गेजेरावनो गोबां जोंनि मेच बड' मानसिफोर ट्राइबेलफ्राबो गोग्लैफायो गथे बे बिथांमोननि जि एरियाया जोंनि प्रप'ज बड'लेण्डजों गोग्लैया हिसाबै नाथाय जोंनिनो मंगलियान फोलेरनि बिथांमोननि जि मोनसे माबायावहाय आलादा रायजो मोनोबा जाहाथे जोंनि मेच बर'फ्राबो मोजां मोनसे हालोदाव फैनो हाथों जिहेतु बिथांमोनाबो सिक्स शिड्युल मोननानै हा हु राजनितिक अधिकारखौ लानो हादों बेवहाय जोङो फुलि बिथांमोनजों गोरखालेण्डआव जों सापर्ट दं आरो बिथांमोनाबो 100% बे बड'लेण्ड डिमान्डआव सापर्ट दं बेनि थाखायनो जों फैबाय थानाय जयैनो खौसेयै जों माबोरै स्ट्रेटेजिकेलि जों थांनो हागोन आरो जों बेखौनो बुंनो थादों बिथांमोनाबो बुंबाय थादों दि जोंनि जि चिकेन नेकनि जि एरिया बे स्ट्रेटेजिकेलि बिराद इम्पर्टेन्ट मानो होनोब्ला ओरै खोला साइडआवहाय बांलादेश आरो ओरै साहा जे चाइना दं मोननैबो भारतनिनो बिरोधि गतिके अलरेडि जोंनि बड'लेण्ड एरियानि खोलाहा जिहेतु गुबुन माने बाहेरानिफ्राय बांलादेशनिफ्राय गोबां बांलादेशनिफ्राय फैनाय गोबां मानसिफ्रा अलरेडि दखल खालामनानै दं दा बेवहाय अलरेडि बुंनो थाङोब्ला माने बिथांमोननि सिमनायासो बांलादेश जानो हागौ बा बिथांमोननि मानसिफ्रा बारग'नानै दंखायो खिन्थु प्रटेक्शन होदों जोंनि बे बड'लेण्ड एरियायाल' दा बेयावबो जोङो दिनै आलादा रायजो मोनालासिनो जों बेखौ पावारखौ जों लानो मोनाब्ला हम पावार जों फाइनान्स पावारखौ लानो हायाब्ला आरो बेयाव जों दिनै थागिबि हिसाबै गाबथानो हायाब्ला बे माब्लाबा समावनो जेब्ला दावहा जागोन नङा होमबा इन्डिया एबा बांलादेश एबा चाइनानि एगेन्स्ट इन्डियायाव बेवहाय अट'मेटिकलि जों बे चिकेन नेकआ काट अफ जागोन बेखायनो जों बे पलिसिखौ जों गोरखालेण्डआबो जिथु चिकेन नेकआवनो गोलैयो जिथु बड'लेण्डआबो चिकेन नेकआवनो गोलैयो बेखौ जों स्ट्रेटेजिकेलि गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ माबोरै जों इम्पर्टेन्स होनो हागोन आरो माबोरै बेवहाय जोंनि थागिबिफ्रानो बेखौ जोङो भारतनि नेम बादे एज पार द प्रभिजन अफ द इन्डियान कन्स्टिटिउसन आर्टिकल 2 and 3 आवहाय जों आलादा रायजोखौ मोननो हागोन आरो जोंहा दिनै बेखौ जों सावरायबाय थादों आरो जों स्ट्रेटेजिकेलि मा जाहैबाय दि जोंनि जि बड'लेण्ड डिमान्ड प्रप'ज मेपआ जि पार्ट एन्ड पार्सेल बियो जोंनि ब्रिटिशफोरजों सेमि एक्सक्लुडेड एरिया हिसाबै माने बिसोरनि अफिसार्सफ्रासो जोंखौ सामलायोमोन नट डाइरेक्टलि ब्रिटिश गभर्नमेन्टआ दा होल जोंनि पार्ट माखासे पार्टआ आसामनिया जिहेतु 1826 ट्रिटि अफ एन्डबनि उनावहाय बे सामलायजादों नाथाय जोंनि एरियाखौ बिदि सामलायाखैमोन आन्डार भुटानिस कन्ट्रलावनो थानानै बेयो जों इन्डिपेन्डेन्टलि ब्रिटिशनि आखाइनिफ्राय जोङो गोजानाव थानानै सामलायजादोंमोन गतिके बे हिसाबै सेमि एक्सक्लुडेड एरिया हिसाबै जे जोङो 1949 आवसो आसाम गभर्नमेन्टआव बे एरियाया हाबफादों 1947 आव नङा
बोसोरनैनि उनावसो हाबदों दा जोंहा स्ट्रेटेजिकलि बिराद जोंहा मोननांगौनि अधिकार दंखायो जिहेतु जोंनि एरियाखौ सेफटि आरो सेफगार्डनि थाखाय जोंनि हाफोरखौ रैखाथि होनो थाखाय आरो स्ट्रेटेजिकलि भारतनि गावसिनि इम्पर्टेन्स गोनांनि थाखाय आरो नर्थ इस्टखौ रैखाथि होनांगौनि थाखाय जे गरखालेण्ड आरो बड'लेण्डखौ होनांगौनि बुहुत प्रभिजन दं बेखायनो जों गुवारै जोङो गोबां भारतनि फिसा फिसा रायजो बिग्रा आरो जोंहा गरखालेण्ड जिहेतुनि दैदेनगिरिफोर गरखालेण्ड बिग्रा जों दिनै सावरायनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जयैनो जों मोनसे टेबोलाव जिरायनानै जों पलिसि आरो स्ट्रेटेजि बानायनानै आवगायलांनायनि जि पलिसि बेखौ दिनै जों गुवारै सावरायनाय जादों।